CPM फाइमेया सालसानि बागै जों यार खाया तिब्रा मथाबाय थैयासा जरा यार खावसो मोदी जी नेतृत्व जोंनि बुबाग्रानि नेतृत्व नरखना करा थाजों बिश्वजित बाबु सामानि खनाब जोंनि अमित शाह बाबु मिटिं खायनाय तिब्रासानि बागै समस्या समाधान खायनाय बुबाग्रानि नेतृत्व जोंनि बर' रावनि बागै अनेक किसु खाय दङ बिनि लिडारशिपनि नेतृत्व जोंनि तिब्रासाराव अनेक किसु मानो थां दङ आबाद बागैनो आगे जे CPM रखसिनो खायगया जों मनते बगैमाया खाजानाय दाखोते बगुसो आबाद बागैनो 20 टा सीट एकटा सीट पुरो जितिया चिनि CPM दाखुसो एकटा सीट पुरो करे 20 टा रिजर्वेशन सीट दङ एकटा सीट पन जितिमाया एकटा सीट जितिका जितेन बाबु बरो जिति साब्रो जनरल सीट जितियो तिब्रा साथे जितिनि माया मबो बाइको कहा जदिनो तिब्रा मथा जदिनो जा कैंडिडेट दिखाय सेसं थागो माया थागो बाइको कहा बुबाग्रानो हामाया फरायनो जितेन बाबु बसकांगो CPM 2028 निर्बुरुनाय तिब्रा मथा BJP IPF नि एककभावे जों सरकार खायनाय एकटा सीटखौ जों बंगरिया आबे मेरे खाजारे तखते बुकसो दिनि जे ओ जागा स्कुल तांमानि न ओ एरियानि जत्त नखरक नरक ओ सामुं तांपुर सुबादि टाइमलि सामुं जों सेस खायनाय ADC प्रशासन नायो टाइमलि सामुं सेस खायनायनि बागै क्वालिटी मेंटेन खायनायनि बागै सुदन नरम थाने नरम सुबा मुंनांगौ ओ कक सावन अरन मथाका जतन हामबाय जतन खुलुमबाय हामबाय खाना आबाद बागैनो जतन नगा थांना बागै रुवानारि तंबायखा हायपुनो 5 मिनिट खरादि जतन हामबाय जतन खुलुमबायखा तिनि बेलाय तंथंनि दिन कायसा ऐतिहासिक दिन बसायमोनो सिनि खवाइनि बर' रावखाय दिनै जों नक कटाल तांफ्रुखाय माने निसान कुनाव पालाकाय माहानि दिन हिनजावखौ नंनि यां ताकारजला जम्पुजला तामजानि हिनसायमिया तिब्रासा माने अनेक फेलायनो दङ यांगो खवाइनि हिंगाबा बेरि हिनो दुना हिनो तिब्रासान बिसंगो देबरमान बिसंगो अनेक दङ हायपुनो पयलानो हामबाया फरो तिनिनि ओ पान्दानि अखरा चेयरमैन तथा ओ आमचाइनि MDC उमा शंकर बाबुनो तै हामबाया फरो तिनि TTADC नि जतन अखरा CEM बरमगोनां पूर्णचन्द्र जमातिया तै दुइजन EM तंगो सुनील देबबर्मा रुनेल देबबर्मा तो आमचाइनि सिकला डायनामिक MLA विश्वजित कलक ते सब जुनल चेयरमैन बरै मथा ते समाजनि सामुं तांनाय रक ते TTADC नि जत अफिसार रक चीफ इंजिनियर हयते खबय जत इंजिनियर ते मीडिया जतनो ओ बिसि कतालनि जतना खाखबने हामजा मंगिया फरै पक्किचानो सानाय सारा त्रिपुरा राज्यो जतनि कपाल काहाम मो ताकारजला जम्पुजला तांगे कपाल काहाम मले सब डिविजन ऑफिस SDM ऑफिस तिब्रासानि जागानर मुजासिम प्रथम नरक सारा त्रिपुरा नायजुमादि कोनो जागा SDM ऑफिस करे तिब्रासा जागाओ ओ ताकारजला जम्पु जागा जलाओ SDM ऑफिस दंगो ते नवोदय स्कूल मार्च नि परे मार्च जोंते कायसा आनि डिपार्टमेंट ने होइते ओ जागा स्कूल एकलव्य स्कूल जारा बुमा बुखारना कइनाय जत चेरेरनि बागै
যারা 6 फरायनाय ताकलानि सिङाव चालु फायनाय ओ गाबर दिव जे गार्जेन दंनाय नम्बरक नकनि चेराय खरायनो इंटरव्यू रिली दे इंटरव्यू रिमान परा आं मालाय फैदे दंनानै चानानै परिनानै बय खाता कलम ड्रेस जतन फ्री नवोदय स्कूल हाइनो एकलव्य स्कूल बस जतन फ्री पढ़ाशोना स्टैंडार्ड बेलाय कपाल का हमदार मोजां बर तेउरनि एमएलए बेलाय न परिश्रम खायो जत मंत्री रं थाने थाङै मायासा बन्द आसुगै दङो उरनि एमएलए आं एमएलए ने बेलाय हामबाया फ्रो मायासा बन्द आसुगै दङो आदाय फैनो रोङो आबायनो बागैनो तेव आसामरा एमएलए बागै याफा खालामदे बेलाय काम खायनानै बागै चेराय कुबा थै गरम कबिनी चेराय को काम खायनानै बागै एक्टिव 35 बोसोरनि सामुंनो जोंसिनि सरकार फायमानि मात्र 7 years 7 बोसोरनि चेराय सगोसों त्रिपुरा मथा बीजेपी आईपीएफटी सानैनि नाया सान्याव सेसेंरिउ आबायनि बागैनो आगिबिनि सरकार ताबुनिबो सरकार एडीसी प्रशासन आगे जे चालक थांगा नरक जतन साइमन आगे एडीसी प्रशासन चिनी अगुर देवबर्मा सर रंजित देवबर्मा तारपरे चिनी राधा बाबू सर चालक थांगा चिनी बरर मुखिताम खाइजाबा कोनो खाइया गरीनोताव गरी सनामका बिग्रानोताव बिग्रा सनामका चिनी बररनो असिकत सनामका चिनी बररनो खनांसारि खागाय इनक्लाब जिंदाबाद नै बिनि लगे थागला आबान बेबायदि गरी सनामखौ बर शिक्षित सनामिया बर साइमन शिक्षित सनामगाय ठको गइमाया आबान बेबायदि चिनी सरकार ताबो नरम निउजा नायदि एकलव्य स्कूल नवोदय स्कूल स्पोर्ट स्कूल विश्वजित बाबू थाइसिम साइथांगा बोरै लोंनाय बागै 12 स्कूल खुलबका कन्स्ट्राक्शन माननाय ए आं कয়েকদিন मासनो फैयो आं ताकरजलानि गार्ल्स बयज मनो आपग्रेड खायनाय ओ बोरै लोंनाय बागै सोलार लाइट आं सेंसन खारिगा सोलार लाइट सेंसन खारिगा प्राय 20 लाख मटन मुदगा सोलार लाइट रिजांनाय थिंखेबेनो जोंनि सरकारजों सानो नागिया साइनो सिमानो मनोजों सीपीएम दाबो बाहार ग्राम काममाया कासमाया चिनी राधा बाबू संसिरी खगो आगेनि सरकार बा तांनि सरकार नार वासुगोने खाजान ताकुते बुंसो बर 50 बोसोर फाइमेया ओ त्रिपुरा राज्य चैलेंज के सावो सीपीएम फाइमेया सालसानि बागै जों यार खाया त्रिपुरा मथाबाय थैयासा